Hello logoper, good. Hai logoper, सान्दुं गोसाथार. अमाबानो ओंखाम संदों अमा फिसानो. अमा फिसाबाना गेदेरनोबो ओमफ्राय बन गैया, बन सिनस्रानिफ्रायसो. Sila label. Udah nggak cara sana dong. Hakrnya petang nih halana. Musa dong segala. Harani musa ada musa udung apa ya tik sih. Kayaknya kisah busung sih na. Udah busung dah leh. Bonde. Bonde. Orang kamu sudah ada na. Kapsonde omane nih cuma makan habis baik aku nggak maba yang maba lo dong mai dong Friday lo dengan lo sampai hari sida oma bisa dong na Friday oma bisa bedo oma bima bedo yang alfa jauh deh terus yang alu jeng pai mana gajor sobi Ji सान्दुं गोसा दिनै अमा फिसाबो आदारखौनो मोजां जाफैयाखै नै मानैल' जाफैबाय आरो नोंसोरनि लोगो माखायलाय मुनुमोन माबा जाफैयाखै अमा फिसानि मानबा मा जादों हामा जादों खोमा सान्दुं जादों ओइ नै अमा सिथिख संबाय आं खिन्थानायखौ अमा गासिबो थानायखौ ना फैया संबाय थिकसे होमबालाय माथो होनसोलाय ओंखारबोनो दोनदों बेयो ओमफ्राय हाबफिन जानो दाबो दराखिना दोनदों आं हाबफिननो रोङाखै बायाबो जादों बेयो आंदो Tiada nama dengan ham lung Dabah apa jadi box sih sih saya sampai sebenarnya kena karbo bercaya karbo nada yang payah ada terus kayak nalai habis itu nah masih dah harus bayar saya sampai ya ada kali di foto mah guys ada basi sekali ada basi yang kambal saya uma apa ini ini jadi tindakan jadi so guys menyamar ban madur dengan sang bermak pada mak ay babu bermari dengan siang Ơi, lapa pun demi nhau lapa. Malah menjaga min cia dostiper. Malah menjaga bothera separuh langin ke bahaya biku menjaga ane empein mah ane lapa jeng natur geran kari jana gitu ya bel kui galai langin ya. Pada dah saya harus tempurnya. Saya ke sana ne. Isi ke sana dong.
फैफिनगोन दे आं थाथ'यो जोबजाबाय आंसो सालिफोरा थायावनो ओंखारबोनाङा दायो नांगौबा आदार फैफिनगोन आंसो दै ओरैबायदि नैबे दैजोंबा बारलांबाय थायो बिसोरो इमान होथेबाबो लामा सिंखाव ओंखारबोयो बिराद गाज्रिथार दुस्थ' बारा समखा दुस्थ' बारा हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन बयनिसिमबो सानजौफुनि गोजोन हामलायनाय बावहरनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव गासिबो बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांदो आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलनि बेल आइकनखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो अननानै शेयार खालामलायनाङा दे शेयार खालामलायनाङा दे नोंसोर नायबानो जासिगोन आरो बाराथ' बिदि जाखाया नायनायानो आंना आरो एन्टारटेनमेन्ट जाखायाना बाथ्रा बुंनायफोरानो बुंनो रोङाना आङो लाजियो आं लाजियो ओरैनो सरासनस्राल' रोंगौ आरो ओमफ्राय बिदि मा होनो मानसिफोरा बुंनांगौजोब्बाय आंखौ ओइ इउटुबार होनना फोथाराव माइ नादोंना देलाय दैया ओइथिं माइ नादै नै माइ नादै इथिंजाय हिमालय हाजो आरो ओमफ्राय लामा हिसाबै दं लामा हिसाबै नुहुरा नोंसोरो नुहुरालै गाइस स' गाइसमोन मा ओंख्रै नोंसालाय नोंसोरनिया मा ओंख्रै जोंहानाबो दालिसो दिनै मंगलबार नालाय र' आं बोरमाखौ दिखायनो दे Oke, ini jabai sadar nih, yang jauh sampai saya. Kembali kita. Bermandi dulu kan ini kan sih asal dari gimana? Ini suruh bikin kayak mana? Suruh bikin kayak dari gelala. Ada mana bikin sendiri nih rasanya. Enak. Nih. Benar dari yang dasar. Susulangbay sisi hasuna dang. Mojantar mana sininggal zabaman ada sininggal zabaman. Hasuna zadang sana. Namun nuna logoफोरखौ बेसे हायनांगौ ब्रा मा हायनो थारदों आब' आयनानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दिनांगौ सामबिथार जेबो रोंखाया नोङो हाबोनो गांसो जानो जाबाय आथिं होनानै जाबाय आथिं होनो सोंलाय सोलिबोनाय बोरो संनानै जां बाबो संनानै जा आंनि माइनाव बोरै बोरै खालामनो बेबायदि Kemudian tanda ubah rambut tanda. Tebal belum ada dulu kan. Kita ini jadi nah. Sadar lagi tanda. Ya sadar lagi nunggu. Belum sedang. Sadari lagi. Masih terus ngeleng gila. Istirahat sini ya. Katsu itu ada berat kasih. Kan karena nengah sadar lagi. Besar ya bisa masuk ada. Hah? Iya benar dulu nih. Nunggu surat sih nah. Surat ada kelas surat ada nengah. Mana? Sadar lagi. Yang kena sadar lagi sebentar deh, mana nggak sih? Gak sadar lagi sebentar. जों सोनाय बिबो बिनाना बायदि नुखायोना जोंखौ सादारनाय गिनजां जे एखेथारनाय इबोना ब्लेब्ले थार आंबो हंलेलेथारना दै हंलेले हाय आब'मोन कालिना गिनजोबो सिगां नुयो आंखौ बे जाहैबाय आंनि बोरमा सादारि नागिन नैबे गोसोमा जाहैबाय कालि नागिन बे जाबाय कालि नागिन आरो ओइ मा आंखौ जानो नागिरा फाग्लि जाया नों लादैखौ लोंला नोंबो लोंला ना लोंगोना लोंलाबा लोंला नोंबो हेबाखै दायो लोंखांबाय आसल माखादैखौ नैबे जाहैबाय गाथाबारि दादिलानि गाथाबारि ओमफ्राय बियो सबाय थिलिसोमोन आरो Aku sekian selama di saya. Lama ya, buat saya. Bisa jadi aku sebenarnya kagak nonton. Nah, kalau besok kita cek.
गाइसमेट आं दा बोरमाखौ दै दौखांबाय दानिया आङो न' फारसे होलांलायनोसै आरोखि थांनासै न'आव ओंखाम जाहैनोसै आरो ओमफ्राय ला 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 गाइसमेट जानो दाउ फार्मा नै दाउखौनो जाबाय थायो दाउआनो गैया मामिया दाउनो आदार होदो आरो लानथिथि थायो आव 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 नै दाउआ बिनो नै दाउला खासिखौ जानुवारियाव जागोन आंनि हेपि बार्थडेआव आंनि बार्थडेआ जानुवारियावहाय जागोन नालाय ओमफ्राय बेवहाय जागोन आरो बे दाउखौ मामि दाउआनो बेखिनिल'थार नंगौ नामा ओमफ्राय दाउआनो बेखिनिल'थार मामि न'आव थांबाय गैखायालै आरो दाउआनो गैखाया जोंहा सामफ्रामबो जाबाय थायोना सामफ्रामबो जायो माने सामफ्रामबो बुधबारावथ' जाखायो मासे ओमफ्राय आरो बुधबारनि गेजेरावनोहाय सप्ता मोनसेयाव आलासि उलासि बायदिसिना फैयोब्लाबो मासे सिथारबाय थायो नालाय दाउआनो गैया बेखिनिल'थार बेचारि माखायाव आरो दाउसा गोनां दङमोन माथो मासे मामि Are dalam masih ada mami ya? Oh ya sudah dalam masih. Masih sampai dong ya. Ran ke lain thằng nào? Ke lain thằng nào? Neng jaman thằng ơi. Malas tara neng malah ini sampai thằng này hả? Dia ada tadi model. Pi baru sih, sorry. Pi baru sih. Mai kemudian nasi ke?